जाय लोगोफ्रा आंनाव लुडु गेम गेलेनानै आर्निं खालामनो हानाय भिडिअ लाबोनो थिनदोंमोन बिथांमोननि थाखाय आङो नैबे गेमखौ लानानै फैनाय जाबाय। बे गेमनि मुङानो जाहैबाय राश एप्लिकेशन। लोगोफोर नोंथांमोना ओरैनो लुडु गेलेस्लायस्लाय नैबे राश एप्लिकेशन गेमाव लुडु गेलेयोब्ला नोंथांमोना गोसोबायदि आर्निं खालामनो हागोन होननानै आं सानो। दा नोंथांमोना बेखौ गेलेनायनि सिगां नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायग्रो, बुजिना लाग्रो, बिनि उनाव आर्निं खालाम। दा आं बे एप्सखौ अपेन खालामबाय। बे एप्सखौ अपेन खालामनाय लोगो लोगो नोंथांमोना गोबां रोखोमनि गेमफोर नुनो मोनगोन। बेयाव दङ टेस्ट लुडु, स्पिड लुडु, दा कल ब्रिक, केराम बायदि रोखोमनि गेमफोर दङ। दा बेयाव नोंथांमोना जेखौ गेलेनो गोसो बेखौनो गेलेनानै लानो हागोन। दा आं नोंथांमोननि गेजेराव मोनसे लुडु गेलेनानै दिन्थिगोन। दा लुडु गेम गेलेनो थाखाय आङो एसे डिप'जिट खालामनानै लाग्रोनोसै लोगोफोर। दा जोङो डिप'जिट खालामनानै लानो थाखाय नैबे गोजौनि वालेटआव खनसे थुनानै होनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना नैबाहाय बेसेबां डिप'जिट खालामनो बेखौ होबानो जाबाय। आं दा बेयाव 50 थाखा डिप'जिट खालामगोन। बेनि उनाव नैबे एडआव होनोसै। एडआव होनाय लोगो लोगो नैबेबायदि अपसन नुनो मोनगोन। दा नोंथांमोना बेयाव गावनि मबाइलनि पिन क'डखौ होनानै लाबानो जाबाय, UPI पिन क'डखौ। आं दा बेयाव आंनि UPI पिन क'डखौ होनानै बेयाव 50 थाखा डिप'जिट खालामनोसै। आं दा बेखौ पेआव होनोसै। पेआव होनानै दा आं नैबाहाय UPI क'डखौ होनानै लानोसै। दा UPI क'डखौ होनाय लोगो लोगो नै आंना फैसाया साक्सेसफुल, माने फैसाया दाननानै लांबाय आंनिफ्राय लोगोफोर। दा आंना नै गेम वालेटआवबो एड जाफैबाय लोगोफोर 50 थाखा। आंना दहाय थाइबाल' दंमोन, दा 50 थाखा एड जानानै 55 टटेल 55 नुनो मोनदों नोंथांमोना गोजौआव। दा आं बे 55 थाखानि गेम गेलेगोन लोगोफोर। दा नोंथांमोना माबोरै गेलेयो नोंथांमोना सिगांग्रो बुजिनानै लाग्रोदो। नैबे जाहैबाय टेस्ट लुडु लोगोफोर। टेस्ट लुडुखौ गेलेयोब्ला नोंथांमोना बे टेस्ट लुडुआव खनसे थुनानै होदो। बेनि उनाव नोंथांमोना 2 प्लेयार सानै गेलेनोब्ला नैबे 2P आव थुनानै होबानो जाबाय, 2 प्लेयार। आरो साब्रै गेलेनोब्ला नोंथांमोना नैबे 4P आव थुनानै होबानो जाबाय, माने साब्रै। दा आङो 2 प्लेयाराव थुनानै होनोसै। नोंथांमोननि सिगाङाव आङो दा गेम गेलेनोसै, जेनगोन ना देरहागोन नै दा। दा आङो नै सार्चिं खालामबाय लोगोफोर। दा आंजों जाय फैगोन आं बिजोंनो गेलेनांगोन नै। दा आङो 6 थाखानि एन्ट्रि खालामदों, देरहायोब्ला 10 थाखा मोनगोन लोगोफोर। दा लोगोफोर बेखौ गेलेनायनि सिगां नोंथांमोना बुजिनानै लाग्रोनांगोन। दा स्पिड लुडुआ जाहैबाय नै टाइमिंआ, स्पिड लुडुनि टाइमा जाहैबाय 2.45 सेकेन्ड, माने 2 मिनिट 45 सेकेन्डनि जागोन लोगोफोर। 2 मिनिट 45 सेकेन्डनि गेजेराव नोंथांनि पइन्टआ बांसिन जाब्लानो नोंथाङा देरहागोन आरो नोंथांनि पइन्टआ खमसिनब्ला नोंथाङा जेनगोन। आरो टेस्ट लुडुआ जाहैबाय 5 मिनिट 45 सेकेन्डनि जायो लोगोफोर, माने 5 मिनिट 45 सेकेन्डनि जायो। नोंथांमोना टेस्ट लुडुखौबो गेलेनो हागोन, स्पिड लुडुखौ गेलेनो हागोन। दा आङो बे स्पिड लुडुखौ गेलेगासिनो दङ। दा आंनि पइन्टआ 69 आरो बिनि पइन्टआ 62 जानानै दङ। दा जेनगोन ना देरहागोन नोंथांमोना नायलांबानो जाबाय। दा लोगोफोर बे लुडुआनो जाहैबाय नोंथाङा जुदि गुथि दानजायोब्ला नोंथांना पइन्टआ खमायगोन आरो नोंथाङा फार्स्ट खथायाव हाबनो हागोरोब्ला नोंथांनि पइन्टआ बारायगोन लोगोफोर। दा नोंथांमोना बेनिखायनो बे गेमखौ गेलेयोब्ला दानजानो नाङा, नोंथांमोना मोजां गोसो होनानै खानबानो जाबाय। आरो जायफोरनो नोंथाङा फार्स्ट सिगां नोंथांनि न'आव हाबग्रोगोन नोंथाङा पइन्टखौ मोननाय जागोन। दा लोगोफोर नै गोजौआव टाइम खारबाय थाखायो। बे टाइमा खमायबोबानो, बे टाइम खमायनायनि गेजेराव नोंथांनि पइन्टआ बांसिनबा बे टाइमा 0 जानानै नोंथांनि पइन्टआ जुदि बांसिन जायोब्ला नोंथाङा बे गेमखौ देरहानो हागोन। जुदि नोंथांनि पइन्टआ खमसिनब्ला नोंथाङा जेनगोन। दा जोङो दानजायोब्लाबो, गुथि दानजायोब्लाबो जोंनि पइन्टआ खमायो लोगोफोर। दा ओंखायनो जोङो गुथिखौ दानजालाबायनो नाङा, जोङो नायै हयै सानै हयै खानबानो जाबाय। दा लोगोफोर नै बियो आंनि गुथिखौ दानबाय, फैयै फैनानै आंना हाबथारसैमोन न'आव। दा बियो आंनि गुथिखौ दानबाय लोगोफोर। दा आंबो बेखौ दाननो सेस्था खालामनांगोन देरहानो थाखाय। दा नै आङो बेखौ जानो मोनगोन ना मोना, आं बेखौ दाननो हायोब्ला आंबो देरहानायनि चान्स थागोन। दा आंनि पइन्टआ 59, बेनि पइन्टआ 138 नै लोगोफोर। दा आंना नै आं दा बेखौबो दाननो मोनबाय खनसे, आरो खनसे दाननो मोनबावबाय लोगोफोर नै आङो। दा आंनि पइन्टआ जानानै दङ 167 लोगोफोर। नै दा बिनि पइन्टआ 41। दा सिगां बियो आंखौ दानग्रोदोंमोन, आं दा बेखौ खननै दाननो मोनबाय लोगोफोर। दा आंना देरहानाय चान्सआ बांसिन दङ लोगोफोर। नै दा बिनि पइन्टआ 48ल' जानानै दङ। आंनि पइन्टआ दा नै 179 जानानै दङ लोगोफोर। दा टाइमाबो गैला, नै गोजौआव नुनो मोनदों नोंथांमोना माथ्र 15 सेकेन्डल'सै लोगोफोर आं देरहानो थाखाय।
दा बिनिखायनो आङो बे गेमखौ देरहानायनि चान्सआ आंना दा बांसिन जानानै दङ। दा बिनिखायनो जोङो बे गेमखौ गेलेयोब्ला जोङो सानै हयै गेलेनांगौ लोगोफोर। जोङो गुथि दानलाबायनो मोन्दों होननानै खानलाबायबाबो जाया, जोङो नायै हयैसो गेलेनांगोन बे गेमखौ देरहायोब्ला। दा बे गेमा 2 मिनिट 45 सेकेन्डआवनो जोबो लोगोफोर। नै दा नोंथांमोना बेयाव नुनो मोन्दों आङो दा बे गेमखौ देरहानो हाबाय लोगोफोर। 6 थाखानि गेलेदोंमोन, दा आंना 8 जाबाय लोगोफोर। दा नै आंना 185 पइन्ट, बेना 67 पइन्ट लोगोफोर। दा आङो 185 पइन्टआव देरहानो हाबाय। दा लोगोफोर नोंथांमोना जायफ्रा बे गेमखौ गेलेखांखाबाय नोंथांमोना अलरेडि मिन्थिखाबाय जानांगौ, आरो जायफ्रा गेलेफेराखै नोंथांमोना जेरै आं गेलेदों बेबायदिनो गेलेनो हागोन। बेयाव नोंथाङा मोननै रोखोमनि लुदु मोननो हागोन। मोनसेया जाहैबाय टेस्ट लुदु। टेस्ट लुदुआ 2.45 सेकेन्डआवनो जोबो लोगोफोर, आरो नैबे स्पिड लुदुआ जाहैबाय 5.45 सेकेन्ड। दा नोंथांमोना माखौ गेलेनो बे नोंथांनि सायाव। दा लोगोफोर नोंथांमोना उइथड्र खालामोब्ला फैसाया बेसे गोबावजों हाबगोन होननानै सानदों जानांगौ। नोंथांमोना जुदि उइथड्र खालामोब्ला बे फैसाया लगे लगेनो हाबो। नोंथाङा 1 मिनिट बा 2 मिनिटनि गेजेरावनो नोंथांनि फैसाखौ रिसिभ खालामनो हागोन। दा नोंथांमोना जायफ्रा उइथड्र खालामनो गोसो नोंथांमोना नोंथांनि बेंक एकाउन्टखौ होदो बा नोंथांनि मबाइल नाम्बारखौ होदो। बिनि उनाव नोंथाङा बेसेबां उइथड्र खालामगोन नोंथाङा बे एमाउन्टखौ होनानै नोंथाङा उइथड्र अपसनाव थुनानै होबानो नोंथांनि फैसाया 1 मिनिट बा 2 मिनिटनि गेजेरावनो हाबफैगोन। दा नोंथांमोना जेबो जिंगासिनाङा, जायफोर नोंथांमोना लुदु गेलेनानै आर्निं खालामनो सानदों नोंथांमोना, आङो बिनि लिंकखौ बे भिडिअनि डिसक्रिपसन सिङाव होनानै दोनदों। नोंथांमोना आंनि बे लिंकजों क्लिक खालामनाय लोगो लोगो नोंथाङा बेखौ डाइरेक्ट डाउनलड खालामनो हागोन आरो गोसोबायदि गेम गेलेनो हागोन। दा नोंथांमोना जायफ्रा लुदु गेलेनो इन्टारेस्ट, दाथ' लुदुखौथ' बयबो गेलेनो रोङा नङा, रोंखायो लोगोफोर। दा ओरैनो लुदु गेलेस्लायस्लाय नैबे रास लुदु एप्सनि लुदुखौ गेलेयोब्ला नोंथाङा आर्निंबो खालामनो हागोन आरो नोंथाङा टाइम पासबो जागोन। दा लोगोफ्रा सोर सोर लुदु गेम गेलेनानै आर्निं खालामनो सानदोंमोन थांदो, आङो बिनि लिंकखौ आंनि भिडिअनि डिसक्रिपसन सिङाव होनानै दोनदों। आंनि भिडिअनि डिसक्रिपसन सिङाव खनसे क्लिक खालामनानै नोंथांमोना बे एप्सखौ डाउनलड खालामदो आरो नोंथाङा बेसेबांनि गेलेनो डिप'जिट खालामनो हागोन। नोंथाङा 20 थाखाबो 10 थाखाबो 30 थाखाबो नोंथाङा जेरै गोसो नोंथाङा ओरैनो डिप'जिट खालामदो आरो खम समनि लुदु गेलेनानै नोंथाङा आर्निं खालामदो। दा लोगोफोर दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसै। नोंथांमोना जायफ्रा आंनि चेनेलाव दिनैसो गोदानै फैदों चेनेलखौ साबस्क्राइबजों लोगोसे खाथिनि नटिफिकेसन बेल आइकनखौ अलाव क्लिक खालामनानै होदो, जाहाथे आं नोंथांमोननि गेजेराव बेबायदिनो गोदान गोदान भिडिअ लाबोबाय थानो हायो। दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसै। बाय बाय लोगोफोर। दा आं भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नो सानबाय।